लोगोफोर आं दिनै नोंसिनो बिचु देखायनो नागिरदों। बिचु बिराद गिदिर बिचुआ बिराद गिदिर नै सिङाव हाबनानै दङ नै लोगोफोर बिराद गिदिर नायजाया नैबे लानजाया बिसिना नैबे यावनो थायो नैबे लानजायाव सुयो आरोना लोगोफोर खांख्राइ बायदि सिगांनियानो थायो आं ओरै हाग्रानिफ्राय ओरै लाबोनो नाजानो लोगोफोर बिराद गिदिरथार लोगोफोर नायजाया खोब सम्भब बियो बोराय बा बुरै माबा मोनसे जानो हागौ बियो बोराय नङाबा बुरै हारसिंनो थैसिगोन बेनिफ्राय बिदि गिदिर गिदिरबाथाय हारसिं थैयो लोगोफोर बिराद गिदिर आं बिथिं लांनानै देखायनो र' लोगोफोर नोंसिनो नै लोगोफोर बिराद गिदिरथार माबायदि खारो नायबानो जाबाय लोगोफोर बे खिथु होननाय बेजोंनो थुयो आरो खांख्राइ बायदिलाय लोगोफोर बिराद गिदिर जुम खालामाबो एसे मानुयो नै खाथियावनो सिगां जों हमबाय खिथुजों सुबाय बिराद गोलाव गोलावथाय खिलाङा नै खिलांखौ नाय मोज्लायनाय बायदि माबा थुनानै